गेलेजागौमोनथ' बलखौ लाबोबा बलखौ लालायहरावसो लानानै थांबाय जेराव फोथार गैया जेराव फोथार दं बेयाव लाबोनो रोङासै दे थ' लागाव गाबज्रिलाय गाबज्रि हा आयै आबै होनलाय आमाय होनलाय थ' गैलालै मा रावबो गैगोन ना गैया माथो गेट बन्द'सो आबैमोनना फैलाय सोरखौ नांगौ आमायखौ नांगौ आंनोबो मामिखौ नांगौ आंनि आइखौ गैगोन ना गैया 1 2 3 अन्यआ दंबाबो गैयाबाबो ओइनावलाय खामसालियाव सान्थ्रि हान्जाफ्रा मादि जाजोबनानै दङ गैलालै खामसालियाव सान्थ्रि हान्जाफ्रासो नै सोर माब्रैबो दं बोरमाया उनना खाना नायलाय आयै बिमाया बेस्रा मोनो सना आयै नोंसोर नेगासिनो दङ आमायनि रुमाबो थाला मारिनाय ओमफ्राय ओरै आबैना मारियाखै खिन्थु मारिनाय दरजाया ओमफ्राय गैया रावबो गाबज्रिदो अबाव थांखो आबौआ सने नेगासिनो दङ आयै सनाफोर जिर' मिरौयैनो दङ नाखाना बोरमाफ्रा अन्थाव बाथाव नै सोरजों नुजाथिफैदों नोंसोरलाय नै मा आंनि गस्लाखौ जादों बोरमाया बिमाया बिराद गोमोन खालामनानै दोनथारबाय दख'नाखौबो जादों माव नोंनि मेथाइ लाखोमाखा ओइ थांगौ बिमाया बिराद अयथासार खालामनानै दोनो बिसिना होआ जाया आयै नै बेहाय जिर' मिरुथार बेस्रा बै खिनाय जालाबायनाया बेनो मोनदां माथो स्कुटियाबो दङ आमेलि हरथो गैया र' आं फन हरनो आयै गैलाहाय खामसालियाव गाखोदो फोथा गुफुर फोनलायनाय अख्राथार अबाय जिरायखो खुलुमबाय सनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय मा जिउ फगायनाय महर लानो सनाफोर दा मुगै इनिफ्राय ब्लगसखौ फरा जोबोद सानावनो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना हो आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरो ना येस ओमफ्राय जों बिजनियाव मोनफैनानै नायदो न'आवनो रावबो गैया आरो ना आलासिफोर फैगौ खारखोमाजोबदो होननाय बायदि साफा जाजोब्बाय आरो ना आथिं सुबाय थां उफाय गैया दा जोंनो लांख्रां थानांसिगोन 6टा जालायलायबाय न'आव रावबो गैया आरो ना फैदो खम जारला थारमाने सनाफोर फंबाया बल खेला नायदोंनो ओइ खाथिनि साथिनगुरि होननाय गामि खाथियावहाय बेनिफ्रायहाय मा होनो आइयाबो बिजनियाव थांदों आरो ना एसे नेबानो लोगो मोनसिगौमोन होनखादों गावनो इदि गावसोर माबा खालामगासिनो एसे इदि लाबावनांगौ होननानै ओमफ्राय आंनो नेया होननानै नेयालासिनो फैखादों आरो ना ओमफ्राय दे होमबालाय आवगायदो होननानै माने आं बिसोर सानैखौ लानानै बिराद नेनो बायो आरो ना बुस्थु नेनांगौ होनबाथाय नमस्कार आखाइ फारसेनो खुलुमनायसो ओइ नागिरदों बिमाया सौफैबाय गाबज्रिगासिनो रोनावगासिनो आलासि फैनाय लोगो खारखुमानानै थायो बिदि एसे लाजिबाय खारखुमाबाय लाजिनानै बिमायखौ मैयानिफ्रायनो आमाय होनगासिनो सनाफोरजों एसे साफाय खालामनानै लागानोसै आङो सिगां ब्लगआ सौफैनायनि उनावनो दसे उनावनो आङो इन्ट्र'खौ मारिनानै लाबाय आरोना रावबो गैयियावनो थ' फंबाया सौफैबाय आइया सौफैथ'वाखै बिसोर सानैल'सो थाखायो सोरबाफोर गोदान नायदोंबा आरोना आरो सिगांनिफ्राय जाय नायदों बे मिन्थिखायो जोंनि न'आव सोर दं सोर गैया थ' आंनि जन्म न' बिदि नङामोन माबाफ्रा सोलायजोब्बाय मा होनो बेखौ नक्साफ्रा गोदो बिदि नङामोन दा बिदि जाबाय आरोना थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै लसआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो आइयाबा माला सौफैयो बा दंखलसिम कारपेट बलायनाय आइया होनहरखादों बिराद फिस्ला जानानै दं सिलाया होननानै अखा एसे हाबानो फिस्ला होननानै र' मा दै सोलायनांगौ नामा सोबाय थायो आं बाबा गोलैगोन मारो फिस्लाथार नों बासिम सुदो दे सुदो दे गबायबो नै फफ'नो फार्स्टआव एसे खननैसो ओरैनो सागारग्रोलायनांगौ आरो ना दै सोलायनाङा दैया फफ'खासो इया नै आबैयाबो दासो सफैदों नानि आबैया
नोंखौ बारा एक्साइटेड नङालै बिमायखौसो मालाय बिराद नुफैबाय जोंनि एसे उनाव सफैदों बाबाय कारेन्टखौ हैलाय ओइलाय माथो आबैया मा लाबोदों हनै नायलाय गाबज्रिदों आबै होनलाय आमाय होनलाय ओमफ्राय आमायखौनो नागिरबाय दसे उनाव सफैबायबो ग्रोबनो इनि आबैया बाजाराव थांदोंनो बिजिनि बाजाराव थांदोंमोननो नुबाय मा लाबोखो सान्द्रि बेथ' बेदर फोरानग्रासोलै 100 थाखा लाखायो फिसाद्रायखौ माथो बेनाव मिडियाम गैयामोन ए मालाय आबैया बेदर फोरानग्रा ओइ बेयावबा सेरसे फोरानजायो आरो नों मा नांगौ नङा नाफोर बुरजा मोनबा एसे नांबागौ जायो 100 थाखा लादोंनो मालाय 100 थाखानि आंबो गोदो न'आव बायनानै लांनाया खनसे 100 थाखामोन दा बारायबावबायसो खोमालै क'क्राझाराव ए मैगं खादाया प्लास्टिकनिसो आंलाय आरो बेखौनो लायनो थांदों नोंसोरो मादै बिजनोजों मादै बिजनोजों नोंगौलै हरेक मालफ्राव फानफैब्ला लाखिजायोना नोङो माला फैयो माला मायो ओमफ्राय मोनाथ' आरो आंनि बेस्टआव फैगौ माबाब्रा बेल' ओमफ्राय जेबो गैला फिसा दं प्लास्टिक दं मा प्लास्टिक जुमाय संफिनदो नोङो जायखिया संगासिखौथ' संनानै दोनो ओमफ्राय बेखौ आखाइ लांदां मोननायखाय माबा गेरेखि ए गोमो माथो गाव मिन्थिखागोन ओमफ्राय 6 मास जादों होननानै आयु मालायसो सनानि रेगि रेगां बेसेबां लानायदों 100 थाखा ओमफ्राय बांद्राय रेगि रेगां नङा बियो बांद्राय रेगि रेगां नङा नों मोजां बांद्राय रेगि रेगां मोनदां ए बिदि गोजामोन गोबाव थांबानो जाबाय नोङो 3 थाथु बानायनानैबो गानजायोब्रा एसे रुपा एसे थामा एसे सना 3 थाथु बानायनानैबो औ मोनो दे बेखौ गानग्रोदो माथो जाखो गुफुरां जाबा माबाबानो जाबाय सिकेल बेसेबां लाया खम मोनबावदोंसो नानि गोलैबाय ओरै फैसना खननांला सना खननांला ओरै फैदो खननांला मोजाङै ओरै लानांगौ बिसिनायानो जायाखै ओरै फै नै टेबोलाव दोननानै जानांगौ फैदो आखायाव लागोन दे जाबाय गाइखेर दं साहा हा जोङो 10 मिनिटसो जादों खोमा 10-15 मिनिट हाट मा गोदाव सोराव आङो जायैयानो गोबाव जाबाय आरो बिदि रद' फोराननानै थाबा जागोन नामा आइसोर हैस आं ओरैनो हाथायानो एसे दंबावो बिदि बेदर बुस्थु जाबाथाय थैथारगोन आङो आरो बिदि रद' नुबा मा जानांगौ मानसिया बेमारब्रा बेमार थैनाय फोराननाय ओरैनो हरदों ना खमावनो हरदों खमावनो फानबाय आरो खौनो गामियावनो फोरानलायनानै जाबाय नामा बेमारखौनो ज'नो नोंनाव थैबा आंबो बायनानै जागोन खमनि आंनाव थैबा नोंबो बायनानै जा होनलायनाय मा थाथ' नोंहाबो लाबाय ओमफ्राय हागोन गेगाय गेगिनो गलियाव दंमोन ओइ गलियाव अमा फिसा लाबाय नों गाहाबो न'नि गाइखेर गैया सुनाफोर बायनायसो जाहैदों बोरमा बे आं माब्रै फिसा गोरलै देखायलांनाया बिसोर गाइखेरजोंसो देरदों आरोना 3 फुवा गाइखेर बायनानै बोरमानो लोंहोदों जाहैदों खम जारला बोरमाखौ फेदेरनांगौआबो थानायखायसो थानाय दखानदारनि गाइखेरा दखानदारा गैयाबा जोङो लांफैयो ओमफ्राय जोंहा गैयाबा दखानदार लायोमोन आरोना ओमफ्राय आंथ' साहा पानि बिराद लोंथाराखैमोन न'आव फैनानै माबा गोसोआ उरां फारां मोनफैबाय आरोना बासिगोन ना बासियाथाय आं मिन्थिला आरोना ना सनानो ओइ दादां सकसजों गाइखेर जादो
थ' साहा लोंसै पेपे सिंग्राजों खुनु खोथा गैला मजाके जानांगौ बिन्दास जानांगौ होननाय बायदिसो मोनगासिनो दं आरोना ओमफ्राय ओरै साहा गोदौबाय थानायावनो जा भयंकर बुस्थुसो नुबाय आरोना आङो नायदो नै सेस सनाफोर मा जाबावगोन आङो बेमारजों आजारजों डाइट खालामनायजों जाबजों अजन खमायनाया नायदो देखा जाक सेस सनाफोर नै रद'सो सहैखानानै दङ सान्द्रि गोदानावसो फोराननो लाखादों बिमाया सान्द्रि लायगोन होननानै फिसाला बेखौ लायखो ना माखो ना सानदों रायलायलायखानाय ना रायलायलायखायाखै ना बोरैबा मिलायखो ना बिब' रायखसिया जाफैदों सानखो ना सोरनिबा अमा बेमारखौनो दाम खम लाबोना होफैखो आं बुजिनानैनो मोनथ'ला आरोना खिन्थु नै एकदम फुरा 1 किल' थैदो दानाबा सेस रुनसै आयै ना दै गुदुंजों सुगोनल' आइया सुयोल' ग्लब ग्लब दै गुदुंजों ओमफ्राय आंबा एसे रुगोन ओमफ्राय रुबाथाय बांद्राय रुबाय नामा होनलाबायगोन दानो र' ओंखायनो सोङाबाबो जाया थैदो सनाफोर नायदो माला माल जायखिया दैखौ जाननानै दोनग्रोनोसै आं आयै सायाबो दुंबायमोनथ' लुनोसै आङो दुंबाय गोमोलुरनो मा होनबावनो आरो सनाफोरा आलासि जाफैनायाबो नै फैस्लाबनो मोननि आथिं सुनानै लगे ओंखाम संग्रोसो हाबनांगौबा माथो होनबावनो बिमा बुरैल' सोरखौथो नायनानै थाबावनो मा होनना बुंबावनो हरै थांबा बेनो बिखुनजो बुरै ओरै फैबा बेनो बिमा बुरै बेनो बे कन्डिसन आरोना रुमाव थांबा रुमाव थानायसै आंनि सायावनो गेन्दाय गेलसै दा ब्लगखौ मालाय माथो गोलाव खालामबावनो माने केमेरा अन खालामबाय थाबावनो बिमा बुरै एसे रायलायहोनलाय साहा लोंनोसै थाब थाब मबाइलखौ मोजाङै चार्ज होनोसै चार्जआनो जास्लाबलायाखै आं ब्लगसो मोनसे बानायबावबाय आरोना सफैनानैहाय बानायनो लुबैनानैहाय नोंथांमोनजों शेयार खालामनो लुबैनानैहाय जे सफैग्रा आंनि हालोदा माबादि जायो होननानैहाय आरोना थ' जायफोर आंनि बेखिनि ब्लगखौनो फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ सो माच